चिरांनि गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां दैबाना। बे दैबानाखौ दिनै नायगिदिंहैदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। एमएलए मन्टु बर'नि बाहागो लाफानाय समाव बिथां प्रमद बर'आ चिरां जिल्लानि दैबाना थासारिखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे भुगिनांनाय रायजो राजाफोरनि सायावबो खौरां लादों। थासारिखौ नायगिदिंनानै बिथाङा बुंदों, भुटाननि दैजोंनो बिटिआरनि सुबुंफ्रा गोबां खहा जादों। दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो सरकारनि फारसेनिफ्राय खहा सुफुंनायनि राहा लागोन होननानै बिथां प्रमद बर'आ बाथ्रा होदों। भुटाननिफ्राय चिरां जिल्लानि गुबुन गुबुन दैयाव आइ कानामाख्रा बायदिसिना दैफ्राव गोग्लैनाय बेवहाय गामिफ्राव गोबां दैबाना खालामदों। गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय एसे बांसिन जादों आरो जों खोनादों माने क्लाउड ब्रास्ट होननानै बुङो, अखाया बिराद बारा जादों माने भुटानाव। दा बेनिखायनो जोंनियाव अखा हायाखैब्लाबो माने बिसिनि अखाजोंनो बिसिनि दैजोंनो जोंहा जोबोद खहा जादों देग्लाय बोसोराव। दा नंखायनो आं सान्दों बे गासैबो दैमाफोरखौ पार्मानेन्टलि माखासे माथावरि बानायनांगोन साइन्टिफिकेलि। जेराव जेराव माथावरिया मोजां जादों बेयाव दैया ओंखारनो हायाखै, नाथाय जेराव माथावरि गैया बेयाव दैया ओंखारदों आरो बेवहाय गोबां खहा जायो। जोंनि फुख्रिनि ना, माइ गायनाय, दाउ अमा गासैबो थांजोबो आरो गोबां मानसिफोरनि माइ बाख्रिफ्राबो लोमजादों। दा बेखौ नायनानै जे जों बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन आरो जिखिनि खहा जादों बेखौ कम्पेनसेसननि थाखाय जोङो गभर्नमेन्ट बेबस्थाजों बिथांमोननो थाबैनो बरननानै होनो थाखाय नाजागोन। खानामाख्रानि दैयाथ' बेनो बायफ्लंदों, माने गेजेराव बियो बायनानै फैदों आरो गुबुन गुबुन साइडथिंबो फैदों गोदानै। दा मेनलि भुटान हाजोनि खाथियाव थानायलाय दैया जोबोद कारेन्टजों फैयो, स्पिडाव फैयो। दा नंखायनो बिनि माथावरिफोरखौ जोङो खोब मोजाङै साइन्टिफिकेलि खालामनांगोन कनक्रिटनि, अब्लासो बियो थागोन, आङो बिदि बुजिदों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इक'नमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindacollege@gmail.com।